Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरनायबा हरनाय थाबाय स दिनैनि भिडिअआ जाबाय दिनैनि भिडिअ नोंथांमोना थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय दिनैनि भिडिअआ मा ओमफ्राय आं नोंथांमोनखौ बयखौबो रिक्वेस्ट खालामो जे इउटिउबार मिटआपआवहाय नोंथांमोना बयबो फैबानो जाबाय आरो लोगोसे फिसा जा गिदिर जा गिदिराथ' रावबो गिदिर बुंजाथावथाव गैया आदा एलफ्रेड आरो बिबयसनि बादै जोंथ' दासो स्ट्रागल खालामगासिनो बयबो स जों बयबो समानानो स बयबो फैबानो जाबाय इउटिउबार मिटआपआवहाय आरो दाङाबाजिखौ रावबो माने बेले बेजे सानलायबाय थानाङा आरोना ओमफ्राय आरो गोबां मानसियानो सानदों जेनेबा रङियाव मानो लानांगौ बिराद गोजान जादों माबा जादों होननानै स रङियाव लानायनि जाहोना जाहैबाय आं बुंदोंमोन जे माने जोङो ग्रुप डिसकास खालामदोंमोनथ' बेयावहाय आं बुंदोंमोन जे माने पिकनिक स्पट बायदियाव माने ओपन फिल्डआव लानांगौ अब्लाना मोजां जागोन होमबाना माने जों साननायनि बांसिन मानसि फैबाबो माने गासैबो माने जायगाफोरा एडजास्ट जाजोबगोन मानसिफ्रा एडजास्ट जाजोबगोन बे जायगायावहाय ओमफ्राय हटेल बायदिफोराव लाबाथ' बारा फैसाबो थांगोन आरो लोगोसे जेनेबा जायगाया थोनो थोनो जानो हानाय बेबायदि बुंदोंमोन आरोना आङो ओमफ्राय बेयावहाय जेनेबा जों गासैबो रायलायनानैनो माने रङिया फिक्स जाबाय मानो होननानै बुङोब्ला माने माखासे गोजान गोजाननि मानसिफ्रा जेनेबा ट्रेनजों फैबाथ' एसे खमावनो जायो नालाय स ट्रेनजों फैयोबा सुबिदा जानायनि थाखाय रङियाव लानाय जादों माने बेबायदि आरो स गोबां मानसियानो बेखौ माने बेलेग सानदों रङियाव मानो लानांगौ रङियाव बर' गैया माबा गैया बेफोरबायदि गोबां मानसियानो सानदों आरोना आरो गोबाङानो बुजिदों प्रकाशनि भिडिअ नायनानै स बेयावहाय रावबो पलिटिक्सनि बा सोरबा लिडारनि बेफोरबायदि खोथा फैया आरोना जोङो सिगांनो बे दानिल' खोथा नङा गोबाङानो साननो हागौ जे दासो मानो इउटिउबार मिटआप खालामनो नागिरदों आरो इमान इमारजेन्सि बेबायदि होननानै बाट बेबायदि नङा जोङो मिथि नार्जारि आं प्रकाश ओमफ्राय आरो मेहेर एक्सट्रा इउटिउबार जों सिगांनिफ्रायनो रायलायनानै माने इउटिउबार मिटआपखौ खालामनो नागिरदोंमोन आरो खमैबो 1.5 year बा 2 yearsसो जाबाय खोमा माने रायलायना दोननाया आरोना 1.5 year खोमा आंबो बारा गोसोआव गैला खिन्थु गोबाव जाबाय आरोना बे मैया दाख्लैनिसो माने बेफोरबायदि जों इउटिउबार मिटआप खालामनो नागिरनाय बेबायदि नङा आरो ओमफ्राय आरो लोगोसे रङियाव लानो नागिरनायखौथ' आं खिथाखाबाय जायफोरा गोजाननि बिथांमोना ट्रेनजों थांलाय फैलाय खालामनो थाखाय सुबिदा जानायनि थाखाय रङियावहाय लादों आरो रङियावबो गोबां जोंनि बर'फोर दङ नालाय बेवहायबो आरो बिथिं तामुलपुर बेफोरनियाबो माने एसे खाथि जागोन आरो लोगोसे एसे मिडल पइन्ट बायदि जाहैगोन आरोना ओमफ्राय आंलाय सानदोंमोन जेनेबा बगामाथि बा दारागाव बा सुबनखाता बेफोरबायदियाव लानो बेबायदि होननानै आरोना ओमफ्राय उनावहाय जोङो सावरायलायनायनि गेजेरावहाय रङिया माने फिक्स जाबाय ओमफ्राय आरो माखासे मानसिफ्रा सानदों जे मा होनो जोंनि जिथु जानाय लोंनाय बेनिबो दावराव जाबाय जेनेबा जोङो गासैबो बड' इनफ' मेहेर मिथि आं ओमफ्राय बड' इनफ' जब नामा ओमफ्राय एक्सट्रा इउटिउबार जों बयबो बहुत दंमोन दैमुमोनबो दंमोन स जों बयबो डिसकास खालामनानै मा सानखो जेनेबा जोङो इउटिउबार नांलायलायालासिनो जोङो मोजां माने ज' लोगो जानानै माने एज ए टीम माने खामानिखौ मावगोन माबायदि खामानि होननानै बुङोब्ला आं मोनसे फिसा एक्सप्लेन खालामनानै होनोसै जोङो माने गासैबो सावरायनानै मोनसे माबाखौ लादोंमोन आरोना जे जोङो बे मोनसे टीमाव थानानै जेब्ला जोंहा माबा मोनसे प्रब्लेम जायो जेनेबा जोंनि बर' हारियावनो बबेबा मोनसे जायगायाव प्रब्लेम जाबाय बेयावहाय जोङो एज ए इउटिउबार टीम वाइसआवहाय बा सोरबा इन्डिभिजुवेलि बिदि हेल्प हैनोबाबो हैजागोन खिन्थु इउटिउबार एज ए टीम हिसाबै स बयबो जा एसे हायो होलायनानै बेखौ हेल्प होगोन बेमोन मेन मट्ट'फोरा आरोना जोंनि टीमनि मेन मट्ट'आ ओमफ्राय आरो लोगोसे आरो बेमोन जे जोङो बर' इउटिउबार जिथु टीम बेनि आरो मोनसे मट्ट'आ जाहैबाय जोंहा जुदि सोरबा सासेया हेक जायो चेनेला बा सोरहाबा जुदि चेनेला हेक जायो आरो लोगोसे चेनेलाव माबा मोनसे प्रब्लेम फैयो बेयावहायथ' जोङो टुइटारावहाय गोबां टुइट खालामनो गोनां जायो गोबां जोंनो माने मानसि नांगौ जायो बा गोबां जोंनो मा होनो हेल्प नांगौ जायो बेखायनो जोङो जुदि एज ए टीम थायोबा जोंहा जोंनि टीम मेम्बाराव जुदि सोरहाबा माबा मोनसे प्रब्लेम जायोबा अबभियासलि जों बेयावहाय एज ए टीम वाइज खामानि मावगोन माने थाखायनो जों माने बे
माने इउनिटि आरोना मेन खोथायानो इउनिटि माने जों बयबो सिगां सोरखौबा जों रायफ्लांबाय सिगां सोरखौबा जोङो रस्ट खालामफ्लांबाय बेफोरखौ बावनानै पास्ट इज पास्ट साननानै जों दा बयबो माने लोगो हमलायनो नागिरदों स' बेयावहाय नोंथांमोना रावबो गाज्रि मोननानै थानाङा जायहा गोसो जायहा फैनो हायो बिथांमोना फैथों अलवेज वेलकाम बयखौबो आरो लोगोसे बेबायदि नङा जे जोङो जाय बिथांमोना बुंगासिनो जे गावसोर गिदिर इउटुबारफोर रायलायनानै माबागासिनो गावसोरासो मिटिंआव थांबाबो गावसोरासो अं जागोन बिसोरनि लेक्चारखौसो खोनासंहैनांगोन बेबायदि होनदों बाट बेबायदि नङा जों बयबो बेयावहाय सोरबा माने जों इदिबो रायलायदोंमोन आरोना जेनेबा जों चिफ गेस्ट लिंगोन बेबायदि होननानै बा सोरबा इन्टेलेक्चुएल मानसिखौहाय बिदि लिंगोन इदि होननानै ओमफ्राय उनावहाय जों सानबाय मा जोंथ' इउटुबार मिटआपसो खालामदो जोंथ' माबा मोनसे मा होनो संगठननिथ' बिदि खालामाखै अब्लाबो देसुन जेनेबा सोरबा गिदिर मानसि फैनानै जुदि जोंखौ बुजायोबा बेवहा गोबां नलेज मोनो नंगौ खिन्थु जों सानबाय मा इउटुबार मिटआपसो नालाय बेखायनो गासैबो इउटुबार गोजाल'सो थानांगौ आलदा मानसिखौ लिंहरला दे बेबायदि होननानै जोङो ग्रुपाव रायलायदों दे सोरबा सासे सानैनि बेबायदि नङा ओमफ्राय आरो लोगोसे जोङो आदा एलफ्रेड मोनखौबो माने बुंहरबाय गासिखौबो जिमानखिनि इउटुबार्स दङ जोंनाव माखासे लिस्ट बानायदों बे लिस्टनिफ्रायबो थालांनो हागौ दिसुन मानसि हिसाबैथ' भुलाथ' जाखायो नालाय ओमफ्राय जोङो आदा एलफ्रेडआथ' नै गुबुन जायगायावसो दंहैयो नालाय बिथाङाथ' फैनो हाया अब्लाबो बेथ' माने सिम्पोल मोनसे प्रग्रामसो नालाय इउटुबार मिटआप जेनेबा बयबो खौसे लोगो हमलायनानै मिनिस्रां जास्रां आरामसे रायलायनाय बेबायदि मोनसे प्रग्रामसो नालाय बेयावहा जे माने बेफोरबायदि सोरखौबा आउटसाइडार जेनेबा बुजायनो जोङो लाबोला आरोना एबारै नेक्स्टआवहाय जोङो हायोबा खालामगोन ओमफ्राय एबार खेबसेयावहाय जों बयबो रायलायनानै बुंबायखि जों इउटुबार गोजानो लोगो हमलायनोसै बेबायदि आरोना जेबो बेफोरबायदि माबा गैया आरो माखासेया मिसआन्डारस्टेन्डिं जादों आरो प्रकासनाबो एसे बुंनायाव माने भुल जाबाय नालाय आं बुंहरदो बेखौ फन खालामनानै ओमफ्राय जोंथ' रायलायखायो नालाय ग्रुपावहाय ओमफ्राय बेयावहाय जों बयबो होनहरदो आरोना नोंनिया एसे भुल जाबाय बेबायदि होननानै ओमफ्राय बेबो स्वीकार खालामदो देसुन आंनिया भुल जाबाय खिन्थु आं बे मिनिंखौ लाना बुङाखैमोन माने बे बुंदोंमोन कि जोङो टीम जागोन नालाय बे टीमावहाय बयबो फैनांगौ बयबो जोङो एज ए टीम गासैबो मेम्बार थानांगौ माने बे टीमावहाय बेबायदि होननानै खिन्थु बे बुंफ्लांबाय आरोना जे मा होनो इउटुब प्रग्रामावहा जेनेबा इउटुबार मिटआपआवहाय फैयाबानो इउटुबार मानिनाय नङा होननायखौ बुंफ्लांबाय बेस्रा बेबो जेबो नंला जिखि जाया जोङो सोरदोंबा नांलायफ्लांबाय सिगां सोरदोंबा रस्ट खालामफ्लांबाय बेफोरखौ बाद होदो बावगारदो दा जोङो एज ए इउटुबार बा जों बयबो ज' जानानै थानांगौ आरोना बर' हिसाबै बेनोसै प्रग्रामनि मेन माबाया थांखिया ओमफ्राय आरो लोगोसे माखासेया जानाय लोंनायनि फैसा इफोरखौ लानानै दावराव खालामदों खिन्थु बेयावहाय आं खिथानानै होनोसै जेनेबा बेयावहायथ' आब' रियायाबो 10,000 फैसा हरदो आरो लोगोसे प्रकाश आं आरो सोरबा माने बयबो जों जिमानखिनि ग्रुपाव रायलायदोंमोन बिथांमोनाबो जा एसे हायो होगोन आरो होनानै जों गावजों गावनो मेनेज खालामनासो जों जाहैगोन आरोना रावबो लिडारा माने जोंनो स्पन्सार खालामाखै रावबो लिडारा जोंखौ बुङाखै जे रङियाव फै रङियाव फैनानै नोंसोरो इउटुबारफोरा मिटिं खालामफै जों होगोन जानाय लोंनाय थानाय बेबायदि रावबो गैया जों गासैबो माने जों इउटुबार जाय बिथांमोना रायलायदों जों गासैबो माने एरेन्ज खालामदों आरोना बेखौ ओमफ्राय आरो आं मिथिदों मा मिनिं लानानै सोरबा बुंदों जे रङियावसो मानो लानो नागिरखो बेबायदि होननानै मानो होनोबा रङियाजों एसे सासे लिडारा एसे कानेक्टेड नालाय खिन्थु बेबायदि नङा जोंनि इउटुबार माने इउटुबावहाय पलिटिक्सनि खोथाखौ माने इउटुबारजों आरो पलिटिक्सनि खोथाखौ माने रुजुनो नाङा इउटुबार मिटआपजों आरोना मानो होनना बुङोब्ला बेयावहाय सोरबा इउटुबारा बिपिएफनिबो सापर्टार थागोन सोरबा बिजेपिनि सोरबा इउपिपिएलनि जोंहा बेफोरखौ बुंनांगौ जेबो गैया मानो होनना बुङोबा गावबा गाव गोसोसो नालाय बियो डेम'क्रेटिक कान्ट्रि हिसाबै जोंहा बयहाबो राइट्स दङ जे जों सोरखौबा फ्रिडमलि माने जों सोरखौबा सापर्ट खालामनो हायो खिन्थु बेयावहाय जोंहा जेबो बुंनांगौ गैया गावबा गाव गोसो जिखुनु जोंहा इउटुबार नालाय इउटुबार जाय इउटुबाव भिडिअ बानायो बेखौनोथ' इउटुबार होनो स' बयबो फै आरो ज' लोगो हमलायनोसै रायलायनोसै मोजां मोनगोन बयखौबो लोगो मोननानै ना मा ओमफ्राय बेखायनो दाङाबाजि जाबाय थानाङा जेबो गालाय गुजाय खालामबाय थानाङा बायो बयबो ओमफ्राय मा होनो स' बयबो फैदो आं बेखौनो बुङो खावलायो आरो खेबसेबाव ओमफ्राय आरो बेनोसै आरोना जानाय लोंनायनि स्पन्सारा रावबो बिदि स्पन्सार खालामाखै रावबो लिडारा जों गावजों गावनो खालामदो आरोना जाय एसे बारा होनो हायो बे बारा होदो ओमफ्राय
इथिंथ' हरखाबाय आब'रियामोनबो ओमफ्राय जोङो दा बयबो माने लोगो हमलायनोसै आरोना ओमफ्राय आरो जुदि सोरबाफोर गरम मानसिफ्रा फैयोबा बेयाव दावराव दावसि खालामनाङा आरोना गिनोबो ओंखारो दिसुन सोरबा माबा बुबाय बायबा बिदिथ' हाया ओरैनो होनदों आरोना जकिं ओमफ्राय मा होनो फैदो बयबो लोगो हमलायनोसै ज'नो ना मा होनो फैदो स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय